आङो दानिया बे मैगंखौ होना लाग्रोनोसै आरो नै। गोग्लैबाय। मैगङानो बुंजासे जों एरखावासै, ओमफ्राय थेवबो रेबहोनानै बिदिनो लासै लासै एरनोसै आरो नै रेबबायानो सिंनिया, ओमफ्राय बिदि एरबानो रेबलांसिगोन आरो नै रेबबाय। रेबजोब्बाय मैगङा। ओमफ्राय बेखौ दसे खोबना होनोसै। नै खामगुलायबाय, एसे एसे खामलायदो, माने बेलथाय जायिया खामलायदो नै। थेवब्लाबो माने जिगाबबो थाफालायदो मालाय इमान मोजां सुनायावनो। बेखौ बिदि एरना होबाय थाबाथाय थाबनो रुइसिनगोन ना, एरना होबावबाय आङो नै। नै कालारा जि मोजां जाखायो गोथां गोथांनो। आङो बेखौ बारा मोनहोखाया, ओरैनो इसे बइलल' खालामगोन, एसेल' माबानोसै फोमोननोसै, बारा गोबाव नांला। दै एसे होना होनानै गावनि दैखौ एसे फोराननानै बिदियैनो दोनगोन, बिदिबासो गोथाव मोनजायो। कालारा जि ग्रिन ग्रिन जालायदो गोथां गोथांनो, माइसे मोजां नुयो कालारखौ। बिदिबा दै होना लाबाय आङो एसे, ओमफ्राय बेखौ दानिया एसेल' माबा होनोसै, गोदौ होनानै बोखांनोसै। खोब्बाय, खोबनाबो जाबाय, मैगङा मोनबाय। ओमफ्राय बेखौ खांनानै बोखांना दोननानै आरो मोनसे बुस्थु रुना होनि, माने बइल खालामनि आरो नायलांबाय था। नै बइल खालामबाय बयलार बेदर, इयो बइल खालामना लाग्रोखानोसै। आं एसे रं होना होदों, माने मोजां नुनायनि, गोमो नुनायनि, नङाबा रं होआबा गुफुरफुर नुयो आरो। ओमफ्राय आङो एसे होना होबाय रंखौ मोजां नुनायनि। आंना बइल खालामनाया जाबाय आरो नै, इमान जि मेजेम मेजेम ओंखारोना नै रुबाथाय, माने बइल खालामबाथाय। ओमफ्राय बेखौ आङो साफा खालामग्रोना लायनोसै। लाबाय दानिया एसे खामस्रां खामहां खामहां खालामबाय नै, बेरलायदो। आङो आलु रुइजासिम दैखौ होना लाग्रोबाय, माने लाखाबाय आरो। ओमफ्राय आलु रुइबाथाय ओरैनो मोननै मोनथाम थुफ्लेनानै बोखांनोसै। ओमफ्राय आव गोलैबाय। नै बेखौ ओरैनो दाहाय मोननो गोनांबा होना होगोन आङो, आं जानो आरो गांसे गांसेयैनो। जोंना आलु बयलार ओमफ्राय अहरखौ माने जोंनिथिंजाय अहर होननानै बुङो, ओमफ्राय बेलेगथिंजाय माने खख्लिं होननानै बुङो। ओमफ्राय जोंनिया रेडि जाजोब्बाय, जोङो जानोसै। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, ससेसिम नायनानै डाटा जोबजासिम नाय। जानोसै जोंहा नै लाजोब्बाय। नै फंबाया जाबाय मालाय, जाबायानो। आंहाबो जानोसै। बानलु सावना लाबाय नै, आलु ओमफ्राय लाइआनो आंनिया। खर'आसो मानगुजोब्बाय आंहा मबाइल थायैनि। नानिजों रायलायदों नामा? टेस्टि बेदर। दाखालि बिस्थिबार जायाखै आं। दखान सायाव। रबिबारैबो थांगोन। टेस्टि मैद्रु। बानलु सावना लाखादोंमोन, ओमफ्राय नै जाबाय। फानलु थबसा। बानलु ओमफ्राय सावना लाखादोंमोन। आ माइसे आलुदो। फानलु थबसाखौ जानानै आललाय। फिसौजो दङ नामा? ए आंनो। होनो आं होफानाय लाया लाइखौबो जानोसै आङो। गोथाव जादों। आलुजोबोले बानलु जाना। आलु आङो सोरहानावबा आलासि जानो थांबा ना आं इखौ मा होनो बेलेगखौ फेजुन ना मा होनो जोंनिखै आमायथु होनो, इखौ होबानो जागोन। ओमफ्राय दाउ खिथु आं बिराद खिथुजों आमायथु जायो नै। दाउ खिथुजों आमायथुजों नामा? गोथाव बिरादनो। रावबो जायाखै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।